दिनैहाय जोंना लास्ट मोनसे खामानि दंबावो आरोना बेनो जाहैबाय नैबे न'नि फ्ल'र आरो न'नि ओमफ्राय बे फ्ल'रखौहाय दायो जों नैबे जों बनोसै आरोना ओमफ्राय बेनो गरिब जाबाय बेखौनो होनोसै आरोना बेजोंनो सोलिथ'नोसै नामा जि मोजां नुखायो बिदिखौबो मोजांना साफा सिखा होननाय ओमफ्राय दा मालबो गानांगौ दंबावो ना हजोंनिफ्राय ओमफ्राय बेखौ जाजोबबा मालखौबो दोनफैजोबनोसै ओमफ्राय दोनफैजोबनानै लास्टाव दोनफैफिनसै ओमफ्राय मोनसे आरोना थाफैनोसै समाव थाफैथ'वाखै आरोना सोरबा सोरबा थाफै सानोना थाफैनो सम मोनथ'वाखै आरोना खामानिया जोबाखै नालाय दा नैबे दंबावो लागायनोसै जोंफोर खालामनो हानो भिडिअखौ दे आं मोसाबाय थाखो टाइल सोदों खुगा बालाफोरखौ माबायाबा ख्रेब ख्रेब जायोना जारलासो A few minutes later. मा एसे फाख्रा सिख्रा मोजां नुथारखो नागिन जाबाय नामालै इलाय नागिन दान्ससो खालामो माथो नै लोगोफोर जाबाय रुमा बिराद फिसा फिसा नङा दे फिसा नङा सोरबा सोरबा फिसाथार होनदों नै इसिबांल' बिसनाया नैसिम फैगोन बे गद्रेज थाबाय इसिम फैगोन बिथिं मेरला जायगा दं नै जों माहा फैदों देखायसै र' सिनायदो नैयाव बारान्दा जाबाय ओमफ्राय नैखौबो बानायजोब्बाय गोदान बानायजोब्बाय आरोना सिगां फैबाय थाग्राया नैबे किटचेनमोन नैबे किटचेन ओमफ्राय नैबे रुम उन्दुग्रा रुम ओमफ्राय बे दखान जाहैबाय दा जोंनि गय मैगं बारियाव बहाबा थांगोन थांगासिनो मानसिफोरा बेयावसो फैदों जों ओरै सान्तिपुर थांबाय ओमफ्राय नैबेथिंहाय थुक्राझार बे लांदां लांदां दखाना बे लांदां लांदांखौ बानायजोब्बाय नै दिनै मिस्ट्रिसो ओमफ्राय आखाइजोंसो दाबावोसो नामा नोङो बाला एसे सिमेन्ट एसे गलायबाय नै बेखौ लुथेनांगौ सिमेन्टजों होथेनांगौ बेखौहाय हालौनांगौ नालाय बेफ्रावदों ओमफ्राय दै गारग्रा आरोना आखाइ सुनानै लुथेनोसै दे लुथेदो माबायदि मोनदों जायो बरिया जाबाय दाफबबाय जों ओंख्रि लगायनाय ल'खासो जानो आयै गोसोम नुखायो बोरैबा माबा सान्दुं खामनायनो आइफोरना बाथाय बिदिनोहाय बाथारोहाय ओंखायनो नङाबो नुखायो औ ओंखाम ओंख्रि गेलेनाय बायदि मोनखोना माखो रायलाय ओंखाम ओंख्रि गेलेनायथां माथां आखाइनि सिन थाजोब्बाय बिथाङा बोखारजेनबाय होनबा बोसोरसेनि उनावहाय बोखारनाय जाबाय सि सोजेनबाय आरोना सिखौहाय सोआबा बेखौ थिखोनो हाया साब्रैबाबो जि गिलिरखा बे बुस्थुआ ओमफ्राय दा बेयावहाय सोबाय सयखान दख'ना हाबनानै फुं बुंस्राबाय मा खालामबावनांगौ दा आं नै ओमफ्राय माहा सोबावगोन आं बिदि थायो आरोना हिनजावफोरनि दख'नाया बबा ओमफ्राय माहा सोबावगोन आं थुलि मोनसेयानो सयखानल' हाबजायो जारलासो ने दासो बलेर' बिखामाव सफैदों जोङो नै पाइलट जाबजोबनोसै नै ओरैहाय पारलें बिसोना डाइनिं टेबोल बे ग्रथ नुहैया बिदिखौ
आयौ सुथि गोजौआव बोरै थिखोगोन नांगोन बियो साबै साबै नांलायखागौ रेजें नामा रेजें नामा आयु हाला जारलासो आयौ बिदिखि जायो बुस्थुफ्रा एफाग्राब गिलिर आया माथो जेटलाय उनथिंलाय ना एनसो हालाहां नोंनि नामा नामा Ush, pulale. Thằng đấy, bố khẩy thang ăn đâu, trông xì xì bị cô bực này neo. Ayo, bisa. Mantap mình thấy hăng như cái ly bớt xíu bớt xíu vậy. Oke, next soalnya nih bedong nih, oke masih be fridge gelawa, bedong ada. Nang salah bagilah hai, kecil. Uha beres tuh net sekarang slap mana meni, ikan bahar harus mana lagi. Untang sar kabai uha, langsung tuh mana sih, si wanita, bisnan nih pada bisnis apa nih? Aja terus, sini ban panis apa ini? Mungkin ayu, udah sar. Kabai hai. Ada? Untuk relay ke rumah. Salah kata mulai kau le. Ayo. Chalo. Gila dah. Sabai. Tengah gila. Yes, रायजोफोर अखा हानायावसो रोगानाय जाबायनो. दिनै अखा सिबाय नै. Oi naงgini, oi lasai. Ya. Segini suci. Siêu mình cái khá đắt nè cái chú bảo. Hilali. Ayo. Mati kan bang naik. Kau orang reaksi apa nih? Coba belot. Jabai. Arba uka bang reaksi nih. Berkelain sih bar. रायजोफोर जों दिनै लाहैले नैबे फुरान न'निफ्राय बै लामा जोंनि न'आव थांमारसिगोन दा थांगोन बायदि मोनाखै नामालाय थफ्ला थफ्लि सोजोबबाय नै आरो होजोंबो दंहैबावखासै थांमारसिगोन जाबाय थो जिरायनो बोथोलाय लांला जायगाफ्रानो नै एफा गोबां माबा जायो ने मा बुस्थु जायो ने न' खारनांगौबाथाय बाब जोबथा खस्थ' खामानि सानसेजों जोबा जोबाखैहाय खामानिफ्रा मेंजोब्बाय आं आरो मेन दंबावोसो केकनि बुस्थु रोगानाय दिनैहाय फार्स्ट केक आरोना हरजेननोसै माबानिफ्राय
गोदान माबानिफ्राय केक रुमनिफ्राय केक रुमनिफ्राय नैबेनो ini kayaknya aku langsung aku udah hordrenossai nih dini second cake ini second cake naibe tuh ini Arif ane Erik namanya cake kita enak ओरैबायदि खस्थ' बानायनांबाय जाहैबाय कारेन्टबो गैया माबो गैया नै टर्चलाइट सावनानैसो बे बेखौबो लांफैबाय सोगोमसाथ अखाबो हासिगोन अखा ग्रं ग्रं गांग्रां खोरोमगासिनो दङ दिनैनि लास्ट अर्डार नैबे लोगोफोर माबायदि नुदों कमेन्ट खालामना खोन्थाहरदो बेखौ थुक्राझाराव हैनोसै आरो थुक्राझारसिम डेलिभारि हाफ केजि कारेन्ट थांलाय फैलाय जायै मोनागुलायबाय नै The next day. नै रायजोफोर बेनो जोंना नै बेयावनो मोनसिगोन आरो ना एबारनिफ्राय केकखौहाय बावनो फैबानो लांफैबानो मोनबाय आरो नै बे जोंनि दखान फैबाय ओमफ्राय दिनैनि अर्डार दङ मोनसे कास्टमाइज मेकआपनि नै कास्टमाइज लांनो फैबाय बेखौ लांसिगोन औ पेक खालामसै ओमफ्राय हरनोसै आरोना देखायना होदो नै अटिजि ओरै सुला जागाथोआ बेयाव दोनबाय सिगां जों फुरानाव थायोमोन नालाय इनिफ्राय जों बेवहाय शिफ्ट जाबाय आरोना बेनोखा जोंहा दखाना बै बे जोंनि दखान जाहैबाय बेयाव थाव सोफैलाङो मानसिफोरा मोनथिखायो मोनथिग्राफ्रा बेथिंहाय सान्तिपुर थांबाय ओरैथिंहाय थुक्राझार बेंटल बेनोसै दा एसेनोसै भिडिअआ बेयाव फैबाय जिरायना आराम नेनानै पेक खालामनानै लांनो हासिगोन आरो ना बेयाव मोनसे खामानि दङ आरो ग्लास होनो हाथ'आ टाइम दं